जों दिनै आरो मेरिया पाराव फाइ सफायजाक दिनै दा अमेन्द्रन नगर तामनिंगाय जों जे लाइ थानाय 7 दिन आगो बिनि बसाजला काइसा थैथांखा थैथांमानि आगोलाव जों दिनै त्रिपुरा मथानि इंगाय दिनै महाराजन नायखल मुंबाय ताइ दिनै एम सहेल देबरमानि नायखल मान जत बिनि कन्स्टिट्युएन्सिआव गलायतंबा जों बिनि जेता सिनि मानतै जेता सिनि सहेल एम ब जे बिनि मानतैखि जे ब साइजर हखाबनो अब जों ताक बनो जेता रहमानि तो जों मले जों माइरं किसा तो काचिनि त्रिपुरा मथानतै दै रां सुबासु किसा बनो रिनानि हिंतो लाइखा सिनि एम साब बरहका जेता बिनि मानतै ताबो जेता थानाय जेता मास काइसा आगो बिन नगो एम ब फाइ थांबायजाक जेता ब कक रिजाक जे बनो काइसा व्यवस्था खाइ बात तारग रङा हनै जेता बात तारि मे सिनि न बिनि बसाजला बसंग बिनि थैथांखा हेन्डिकेप अवस्थाय तंमानि खाइरुक सुसुजा बरक सुक जायगा परिवार अतदा चिनि रामचन्द्र घाट कन्स्टिट्युएन्सि निंगाय जों काइसा त्रिपुरा मथानिंगाय चिनि महाराजा नायखल मुंबाय ताइ चिनि एम सहेल देबरमानि नायखल मुंबाय जों अर फाइ चिनि त्रिपुरा मथानिंगाय जों सुबासरि बाजा हामबाय एमन रेडी